खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बे समाव आसाम पुलिसाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां सोरखारनि साख्रि नागिरग्रा एबा सोरखारनि साख्रिनि फारसे गोसो होग्रा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बावैसो सिगां फोसावनानै होनाय बायदिब्ला फिन आरोबाव रायजोआव गोदानै 4000 पुलिसनि बिफाननि साख्रिनि मासि ओंखारनो थांगासिनो दं जेराव गिबि मन्थ्रिया मा दानाव ओंखारगोन बेखौ रोखायै फोरमायनाय जायाखैब्लाबो दान मोनसे आरो दान मोननैनि उनावनो आसाम पुलिसनि पस्टआ फैगोन बे समाव लाइमोनफ्रा थियारि जानानै थानो हागोन जोबथारनायाव गोमानानै थानाय बर'नि इउटुबार बिथां एन्टारटेनमेन्ट अलनि बिफाखौ मोनफिनबाय जेराव आसाम राइफल जवान थामहिनबा आसाम राइफलाव खामानि मावबाय थानाय कनिन्द्र बर'आ मैया फुं समनिफ्रायनो गोमानानै दं होनना मिथि मोनदोंमोन नाथाय दिनै बिथां कनिन्द्र बर'आ गावनि न' फारसे सफैफिनबाय जेराव बावैसो सिगां न' फारसे सफैफिननायखौ बिथां लाथाव बर' थामहिनबा बिथांनि फिसाज्ला बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायना होनाय बायदिब्ला कच बिहारसिम उन्दुनानै थांसनदों होननानै बिथाङा बुंदों क'क्राझार जिल्लानि बनरगाव कामारपारानि आसाम राइफल जवान कनिन्द्र बर'आ मैया सम थामहिनबा फुं समनिफ्रायनो गोमानानै दंमोन न'खरनि सुबुंफ्रा फोरमायदोंमोन दि बर' थामहिनबा कनिन्द्र बर'आ मणिपुरनिफ्राय न' फारसे फैफिनगासिनो दंमोन आरो डिमापुराव राजधानी एक्सप्रेसआव गाखोनानै बिथाङा गुवाहाटीआव सफैनायनि उनाव गावनि फिसाजोजों जोबथा खेब रायलायदोंमोन नाथाय बै समनिफ्रायनो बिथांनि मबाइला एबा मबाइल फनाव अफ जादोंमोन होनना फोरमायदोंमन जाथायनि सायाव न'खरनि सोद्रोमाफ्रा क'क्राझार थानायावबो गोमानायनि फारसे रिपर्टखौ दाखिल खालामबायमोन नाथाय मोजां खौरां होननानै बुंनांगोन दिनै बावैसो सिगां बिथां कनिन्द्र बर'आ गावनि न' फारसे मोजाङै मोजां सफैफिननो हायो हादोरसानि सोलोंथाइ बिफाना थाबैनो एलपि आरो इउपि फरायसालिफोराव 4500 लांदां जानानै थानाय फोरोंगिरि मासिफोरनि थाखाय थिसननायनि हाबाफारिखौ जागायगोन बे बेलायाव गुदि सोलोंथाइ बिथोनगिरि चुरंजना सेनापतिया सिगाङावनो फोसावखानाय बादिब्ला फोरोंथाइ मासिनि थाखाय सिगांनि आनजादाव उथ्रिसारनाय बिजाथिफोरनि फोरमान बिलाइफोरखौ गाबोननिफ्राय जागायगोन मख'नो गोनांदि बे बोसोरनि जानुवारि दानाव 2900 गाहाय गुदि आरो 1600 गोजौ गुदि मासिफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय फोसावजादोंमोन 42000 बिजाथिफ्रा एप्लाइ खालामनायनि उनाव आनजादाव उथ्रिनाय बिजाथिफोरखौ 4500 मासिनि थाखाय सायख'नाय जादोंमोन गुदि सोलोंथाइ बिथोनगिरिया फोरमायनाय बादिब्ला गिबियावनो गुबुन गुबुन बेंगुरा बिजाथिफोरनि थाखाय थिखानाय गासै 402 मासिफोरनि थाखाय फोरमान बिलाइफोरखौ भेरिफिकेसन खालामनाय जागोन बेनि उनाव गुबुन बिजाथिफोरनि फोरमानलाइफोरखौ भेरिफिकेसन खालामनाय जागोन गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मिथिहोनाय बायदिब्ला गुदि फोरोंगिरिफोरनि थिसनथाइ लाइजामखौ बे दानाव मावख'आरि महरै रानना होनाय जागोन बेबादिनो सोलोंथाइ बिफाना बिजाथिनि फोरमान बिलाइफोरखौ थाबैनो फोरमान खालामनो थाखाय मख'दों उत्तर प्रदेशआव सोमजिदों मोनसे जाब्रबथाय मोनसे अन्थाइ खनिनि मोनसे बाहागोआ बायफ्लेनानै गोबां खामानि मावग्राफोरनि सायाव गोग्लैफैदोंमोन खौरां मोननाय बायदिब्ला बे जाब्रबथाया सोनभद्र जिल्लानि मोनसे अन्थाइ खनियाव जादोंमोन मिथिनो मोननाय बायदिब्ला जाब्रबथायनि समाव सा 15निफ्राय लानानै सा 18सो मावथिफोरा जाथायथिलियाव भुगिनांनो गोनां जादों मावख'गिरिफ्रा फोरमायनाय बायदिब्ला दासिम सासे सुबुंनि गोथै सहखौ बोखांनो हानाय जादों बे समावनो दासिमबो गोबां सुबुंफ्रा माखासे जायगायाव नांथानानै दं एबा फबसिनजानानै दं होनना मिथि मोनदों थाबथानानै थानाय मावथिफोरखौ रैखा खालामनो थाखाय रैखाथि होनाय हाबाफारियाबो सोलिगासिनो दं खौरां मोननाय बादिब्ला बे जाब्रबथाया सनिबारनि बेलासि 3 रिंगासो समाव अबरा पुलिस थानानि साखाथियाव थानाय राजपहारी हाजोनि कृष्णा कुवारियाव जादोंमोन बे हाजोआ 400 फुटसो गोजौ गासैबो मावदांसाफोरा हाजोनि गुदियाव गाव गावनि खामानिखौ मावगासिनो दंमोन सनिबारखालि मोनायाव ताराबारि पुलिसा ड्राग्स फालांगिरि अनवार हुसैनखौ ड्राग्स जगायग्रा हानजाजों लोब्बा थानायनि दायाव खारदोंमोन अनवार हुसैनखौ सोंथि खालामनायनि उनाव गावनो पुलिसनि सिगाङाव सिमान जादोंमोन आरो बिथांनि न'आव गोबां ड्राग्स दंमोन बरपेटा पुलिसा बिथांनि फोरमायनाय बादियैनो बिथांनि सायाव बिथा खालामनानै पुलिसा हमजानाय अनवार हुसैनखौ न'निफ्राय ड्राग्सफोरखौ जब्द खालामनो थाखाय लोगोआव लानानै थांदोंमोन
बै समाव आदाबारियाव हमजानाय अनवार हुसेना पुलिसनि जिम्मानिफ्राय खारखोमानो नाजादोंमोन। जेब्ला अनवार हुसेना सासे पुलिस अफिसारखौ नाख्लायनानै खारनो नाजादोंमोन अब्ला पुलिसा जेबो राहा गैयाजासे बिथांनि सायाव गुलि गावदोंमोन, जायनि जाहोनाव अनवार हुसेननि आगसि आखायाव गुलिया नांदोंमोन। दासान्दि गुलि गावनानै जोखोम जानाय अनवार हुसेनखौ बरपेटा मेडिकेल कलेज हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दं होनना मिथिमोनदों। दिल्ली मेट्र' रेल कर्परेसन थामहिनबा DMRCआ दिनै फोसावदों लाल किल्ला मेट्र' स्टेशननि गासैबो गेटफोरखौ दावबायारिफोरनि थाखाय खुलिना होनाय जाबाय। 10 नभेम्बर खालि स्टेशननि साखाथियाव बेफ्रुनायनि उनाव स्टेशनखौ बन्द खालामनाय जादोंमोन। रैखाथिनि थाखाय स्टेशननि गेटफोरखौ बन्द खालामनानै दोननाय जादोंमोन, नाथाय गुबुन मेट्र' नेटवर्कआ जेबो हेंथा गैयाजासे सोलिबाय थादोंमोन। सनिबारखालि DMRCआ गिबियावनो मोननै गेटखौ खुलिदोंमोन। मख'नो गोनांदि लाल किल्ला मेट्र' स्टेशननि गेट नाम्बार 1 नि साखाथियाव नेताजी सुभाष गार्डनि ट्रेफिक सिगनेलनि साखाथियाव गुफुर गाबनि गारिया बमाजों बेफ्रुसारदोंमोन। बे बेफ्रुनायाव जेराव 13 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन आरो गोबां सुबुंफ्रा जोखोम जानो गोनां जादोंमोन। उनाव DNA नायबिजिरनायनि गेजेरजों मिथिनो मोन्दों दि गारिखौ बे मुंजों मिथिजानाय फरिदाबादनि अल फलाहा मुलुगसोलोंसालिजों सोमोन्दो थानाय डाक्टर उमर नाबिया सालायदोंमोन। बमा बेफ्रुनायनि उनाव रैखाथि हान्जाखौ थिसनदोंमोन आरो गासै ओनसोलखौ बेंखननानै दोनदोंमोन। खाथि खालानि हाथाइ बाजारफोरखौबो मोजाङै सिग्रोमनाय जादोंमोन। बेनि उनाव दायो गासिबो खुला जाफिनबाय होनना मिथिमोन्दों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।